जों जतनो सावै मानो 25 फेब्रुवारि एबा तालस्लां तालनि नखा 25 नि सालो TUIRPC रक बेबाग हास्ते गनांगै न बन रिंमानि जों जतनो सावै मानो अपते हाइख्लाय नरक नुगै तंगो त्रिपुरी खरांनि मांप्लिओ तालस्लां तालनि नखा 25 नि साल फासालनि जरावो TUIRPC रक सालसा बागै बेबाग त्रिपुरा हास्ते कप्लं मथाक जाक आबिसिंनिनो नरक नुगै तंगो त्रिपुरी खरांनि मांप्लि रयसाबारिनि फायदि बरकनि ताम ताम सानमुं रकनो ति बरक फासालो बेबाग त्रिपुरा हा कप्लंगै मालखुं रक मथाकना नांखा नरक नायतंगो त्रिपुरी खरां आं 1997 आं याक साबेका तियारियो हिंकेताव 1997 सिलिंडारमान परियो कुनु दाबि दावा कुनु कुरुय हिंकेताव जों TUIRPC माध्यमजों जों नायखा जे सरकारजों बहन खायो दिनै नौग्रैया मासी 6000 खायो थाय जों दाबि खालामनो मोनो सरकार बे कोनो एग्रीमेंट दं दितों सरकार एग्रीमेंट खायो सरकार कोनो थांगै संका आंके एग्रीमेंट खालायबोनो कयटा दाबि तुय एग्रीमेंट खालायगोना 10टा दाबि तुय तमा दाबि कायसा खायो जों बाता मानो बागै एक 2 नम्बर दिनै प्रति 12 जों नौ गरगो नुमानो बागै जे याकिसानाय 2 3 नम्बर तुंगो दिनै जे बागान तागान मानान बागै 4 ini tei tungo bimdra scheme ban rubber bagan tai nini je thinai kunai ban sakri jan bagai o ejena tei jong agreement khaika sarkar bai sarkar jon bohon khe tok binto to 1997 ma hite to tini biso 2022 poni soka tok binso na pura sarkar hauk lai tungo amonti jong tini salsa 37% bon dakogo aidon soita hoita san soita porjonto o bon tei tawbo sini dabi puron uya anklai to tei bo buskang andolon khain bagai jong masulai tungayo नरके बंद खालाय माने सारा त्रिपुरा राज्य दे ना कि सुदा एडिसि नाबा तमो कोन एडिसिया सारा त्रिपुरा गो सारा त्रिपुरा राज्य ताबो बुसुक जरा तो ए कोइनो जागारो बंद बुंतों ताबो सुक जरा गो मुतामदि जों कल खाने माने मुतामदि सक्सेस उनि दंखो कोनो माल सुलाय करय कोनो आरो कोनो कबिमान करय तासुदा मुतामदि सक्सेसफुल उनि दंखो ओ एलाकाओ बुसुक जरा बांना नरक नेशनल पार्टी एलाकाओ ताबो दंखो मुतामदि 400 जन उफ्रे दंखो नंके बो पडो दंने आं दंखो कायसा आगे दंखो आं जे सिसिनि सेक्रेटारि दंमोन ताबोके TUIRPC नि सदस्य जों कायसा दिनै रयसाबारि ब्लक कमिटि TUIRPC नि त्रिपुरा इन्डिजिनास रिटार्निंग त्रिपुरा इन्डिजिनास पिपल रिटार्निंग काउन्सिल नि कायसा जों रयसाबारि ब्लक आरदि ब्लक नि आं सेन्ट्रल कमिटि नि मेम्बार जों कायसा तिनि आरो रयसाबारिया सारा त्रिपुरा सिनि रिटार्निंग अल रिटार्निंग दिमानत तयै सारा त्रिपुरा राज्य जों कायसा स्टाइक खायजा अल सारा त्रिपुरा गासिनि दिमान एटीटीएम नि चुक्ति टीएमबी नि चुक्ति एनएलएफ नि चुक्ति कबांवा सिनि मानथाय सिनि बाता 1 नम्बर बाता मानथाय 2 नम्बर सिनि ताइका जों फाइमेन लगे लगे सनो चुक्ति खायजा कायसा सरकार साजा न फाइमेन लगे लगे जों न ताइका नौगुरना 1 नम्बर नौनि परेखा गासिनो बागान रनाय तुंथाय हाताय रनाय लेन्स रनानि बागै बागान जे रबाल बागान रनानि बागै निनि फिगारि गोतारि रनानि बागै जत केसु सेगुंगसिनि बागै दिमान दङ अ दिमानना बावसनो ताबो पर्यन्त जों मायाखौ उंगा जों ताबो उंगा अल त्रिपुरा सिनि TUIRPC नि जे लिडार नंगो होइते जों सरकार बाजे चुक्ति खायमाने अबनो मायानि बागै जों ताव स्टाइ शुरू खायगा जों 24 घंटा बन खायनाय एरपरे जदि 24 घंटानि जदि बावसनो माने मानिया बासनो गसिया सिनि दाबिनानि गसिया हंका जों बुसकाङा बर धरনের आन्दोलन जों आबार शुरू खायनाय कि नरकने शुद्ध अवरोध जेता खाय माने बंदा को माने शुद्ध गाड़ी घोड़ा दे ना कि बाजार सहकार गाड़ी घोड़ा बन बाजार बन पूरा दुकान पाट बन एरपरे जारा सिनियर एजेंडा लारजा जों फायर सार्विस बो कायसा खुलारनाय कायसिनि पुलिस आरखा दफ्तर प्रशासन बनो खुला एरपरे स्कूल स्टूडेंट बनो खुलार जा एरपरे जों डाक्टर होइते फार्मेसी जों बनो कायसा खुलार जा एर बाकी जत जों बाइट होइते शुरू खाय जों बदक खायना नरकनि जेटा बंदा कमानि तुये राज्य गवर्नमेंट बा सेंट्रल गवर्नमेंट बुसुक जरा तुय अब नरकनो ए रेनानि बागै बा कगना रखना बा मोटामोटी गत बार जों वाइसा
हाथाय कतर बयसा जों स्ट्राइक खाइजा स्ट्राइक खाइमानि परे आफोर जों जे सिनि डिमान्ड तैयो बाव सिनियर जे त्रिपुरा राज्यनि मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार अब पक सालाइजा सिनि अक्रार दानिल दे बर्मा सिनि TUIRPC नि प्रेसिडेंट एरपर TUIRPC नि जनरल सेक्रेटारि तुंग सिनि अनंत देवर्मा वाइस प्रेसिडेंट तुंग अनंत कुमार जमातिया इनका असिस्टेंट सेक्रेटारि सिनि बिनय दे बर्मा तुंग सार बरक जत बबाय सुक्ति जे साख्लाय मानि अब ताबर नाय हिसाबै ताबन तो रैयानि बागै जों आबार जों आन्दोलन शुरू खायगा ताब स्ट्राइक हैनानै शुरू खायगा